दिनैनि सानावनो बिटिसिआ गोरोबथा जादोंमोन। एबसु दानायाबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जेनिखि आखाइ बे आखाइजों दाजेननाय जादों। बर' साहित्य सभाबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आखाइजों दानाय जादों। आरो ब्लगाव बर' फालांगिरि आफादाबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मजों दाफुंनाय जादों। दिनै पर्बत जरा बर'नि जेरै उइमेन्सफोरनि आइजोफोरनि जेरै आफाद बे आफादखौबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ दाजेननानै होदों। जाय मुंख्लं गेदेमा जों नुनायाव दानाय लुनाय स्कुल खुलिनाय बेयावबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआबो प्रथमावनो रुपसियाव दानाय लुनायखौ महात्मा गान्धीफोरनो दैथायहैदों। दा जोंनाव बालिका बर्डिंबो दंमोन, स्कुलाबो प्रथम खुलिजेनदों। बे बिथिङाव आरो जोंनिफ्रायनो प्रथम मन्थ्रि जाजेनदों क'क्राझारनिफ्राय। प्रथम जोंनिफ्रायनो IAS अफिसार जादों, IFS अफिसार जादों। प्रथमनिफ्रायनो साइन्सआव जोंनाव MSc बेबो प्रथम क'क्राझारनिफ्राय दङ। दा सब बिथिङावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि अबदान दङ आरो बे धोरोमजों अबदान दङ। दा नुनायाव जोङो मोनदों। कारण दानि जेनोखि पलिटिकेल सिचुएसन बे सिचुएसनखौ नायनानै लिरगिरि बिथांमोना साहित्य एकाडेमि बान्था मोनदों। जोङो दुखु मोनो। गोरोबथानि उनाव जोंहा गोबां जोंनि जेनोखि डेभेलपमेन्ट मोनखानाय जेनोखि पावार फान्डिंफोर पावारफोरखौ बे पावारफोरखौ जों लासै लासै खहा जानाय नुनो मोनदों। बेखायनो आं दाखालिबो मोनसे मिडियायाव होखांदों जे दानि सेनियरफोरखौ रेसपेक्ट होनाय, अननाय होनाय, बे अननाय होनायनि दोननांगोन आरो इयुनाव बेनिफ्राय आरो साबसिन खालामनायनि खामानिखौ जों मावनो मोनफ्रोमबो जिल्लायाव आरो क'क्राझार आरो उदालगुरि आपार हाउस आरो लवार हाउस मोननैनिफ्रायबो जोङो कनसेन्ट मोनदों बा मोननैनिफ्रायबो बे हाउसआवबो पास जाबाय। क'क्राझार लकसभा समस्तियाव जोंहा 26टा मोननै हाउसआवबो पास जादों बे गोलैयो। बेनिफ्राय उनाव 15टा बिपिएफ देरहाखांबाय। माबानिफ्राय प्रेसिडेन्टनिफ्राय सिगनेचार जाबाय। सिगनेचार जानाय लोगो लोगो बियो मोनसे एकआव आइनाव फैबाय, मोनसे आइन जाबाय। उदालगुरिनि कनस्टिटिउसनेल केन्डिडेट कामाल आजाद 250,000 भट मोनदों। जौगानाय जाया होननानै बिपिएफ दोलोआव फैदों। उदालगुरि समस्तिनि इउपिपिएलनि केन्डिडेट साहाजान आलिया जोंनि फैदों। गोबां जोंहा जितेन मुसाहारि बिपिएफ दोलोआव फैदों जे जौगानाय खालामनो नांगौ। बिटिसिआ मोनसे मडेल माब्लाब्लाबो जाय मानसिया जायनाव एजेन्डा गैया बिथांमोनखौ खुंहोनाया बे जोबोद आरो नोंथांमोना नुवाखै दाखालि बावै मिटिं जादोंमोन गुवाहाटियाव। मिटिं जायोब्ला जेला जेला भारतनि मानगोनां प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार थायो, चिफ मिनिस्टार थायो, बे आयदायाव जोंहा बिटिसिनि चिफखौ हांख्रायनाय जायो। आरो आवगायनिफोरनि बेसेबांबा नेटानि मिटिं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि लेक्सार होनो मोन्दोंमोन। दाखालि बावैथ' प्रमद बर'आ लेक्सार होनो मोनाखै। जों बिटिसिनि चिफनि जुडिसियार बिनि सन्मान बेखौ गाहायाव लांदों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। प्रमद बर'आ हारिखौ थगायदों, प्रमद बर'आ ओनसोलनि जौगानायनि खामानि मावदों, नाथाय बिनि सन्मान बेखौ गाहायाव लांबाय। दा बेखौ आं सानो प्रमद बर'नि थाखाय जादों। दा ओंखायनो मोनफ्रोमबो प्राइम मिनिस्टारनि जेला नेदानि आरो एमपि जायो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि लेक्सार होनो मोनदोंमोन। दा प्रमद बर'आ मोनाखै, जोंनि थाखाय लाजिथावथाव बाथ्रा। दा ओंखायनो जोंहा बिपिएफ दोलोआ देरहाखानायखा। एमपि इलेक्सननि उनाव इउपिपिएलआ 80% दुर्बल जागोन। बिटिसि इलेक्सननि उनाव 100% इउपिपिएलआ दुर्बल जागोन। एमएलए इलेक्सननि थाखाय इउपिपिएलआ केन्डिडेट थानाय नङा। प्रमद बर'आ बिराद सानजा सोनाब साहा खोला खारै खारै केन्डिडेट नागिरनायावबाबो मोननाय नङा। मानोना बिपिएफ दोलोआव फैजोबो। समाजनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला बिसोर सबबो थांफायो। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा समाजनि खामानि मोजां मावनाय, ओंखायनो बिथांजों रायजो राजा दं। दिनै न'खर न'खर बिपिएफ
गामि गामि BPF दिनै सरसा सोलिगासिनो दङ आंनि नामखौ BPF BPF स्ल'गानानो सोलिगासिनो दङ ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिला सागेन लिरनायाव फिन खनसेबाव BPF सरकारा फैगासिनो दङ बे जोंनि थाखाय मोजां जागोन दिनै BPLआ आबादारिफोरनि थाखाय मा खामानि मावदों जोंलाय बे 4 बोसोर 3 बोसोराव आबादारिनि थाखाय मा मावदों रिपर्टारफोरनो बिसिनिफोरखौ खौथि रां होनो खोथा दंमोन BPLनि थांनाय इलेक्सन मेनिफेस्ट'आव रिपर्टारफोरनो 10 crore होनाय खोथा दंमोन नोंसोरखौबो रिपर्टारखौबो थगायबाय फरायसाफोरनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव फरायनाय MA फरायनाय आरो BA फरायनाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2,500 होनाय खोथा दंमोन फरायसाफोरखौ थगायबाय BTCनि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनाखै दिनै ओंखायनो BTC बासाव बर' हाटाव माने मा जे BTCनि कन्ट्रेक्टरफोरखौ बासायनांगौ बर' हाटाव BTC बासाव माने मा जे BTC ओनसोलाव थानाय रिपर्टारफोरखौ बासायनो नांगौ दिनै बर' हाटाव BTC बासाव माने मा BTC ओनसोलनि आबादारिफोरखौ बासायनो नांगौ दिनै बर' हाटाव BTC बासाव माने मा जे दिनै BTCनि लाइमोन फरायसाफोरखौ बासायनो नांगौ दिनै बर' हाटाव BTC बासाव माने मा BTCनि फोरोंगिरिफोरखौ बासायनो नांगौ मा जुक्तिनि थाखाय पदबजरानि सिङाव थानाय महामाया डिग्री कलेजआ थालांखो मा जुक्ति दङ बेनि फिननायखौ हो पदबजरानि UPPनि दैदेनगिरिफोरा हो जे दिनै बिथांमोना फरायसा खम नामा ना बिथांमोना इस्टाब्लिश जानाया उनाव नामा बे महामाया डिग्री कलेजआ मानो थाखाय थालांखो बिथांमोनाव जेबो फिननाय गैया ओंखायनो बिथांमोना जि जायो ओरै गोसो खामानि मावदों बे सरकारा रायजो राजानि सरकार नङा नाव UPPL गभर्नमेन्ट लेड बाय दि प्रमोद बर' BTC government had a government of 30% and 30%. जाय मानसिया 30% कमिसन होयो बेसो प्रमोद बर'नि खाथियाव थांनो हायो ओंखायनो बे BTC सरकारा ना रायजो राजानि सरकार नङा 30% कमिसन होग्रानि सरकार आरो 30% कमिसन होग्राखौसो प्रमोद बर'आ खाथियाव लायो ओंखायनो BTC सरकार आर नट अफ द पिपल फर द पिपल बाय द पिपल नङा बे अफ दि 30% फर दि 30%सो जानानै दङ ओंखायनो बेयाव जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जोङो फिन खनसेबाव रायजो राजानि सरकार लाबोनो नांगोन BPFनि सरकारा रायजो राजानि सरकार जागोन BPFनि सरकारा रिपर्टारफोरनि सरकार जागोन BPFनि सरकारा आबादारिफोरनि सरकार जागोन BPFनि सरकारा साफ्रोमबो BTC ओनसोलाव रायजो जानायनि सरकार दा नोङो আপনার ব্যাপারে আপনার পরিচয় BTCखौ BTRखौ बे मानसिया भारतनि प्राइम मिनिस्टारनि खाथियाव बे सन्मानखौनो होजाया लेक्सार होनो मोना खोथा प्रेसार होनो हाया बोरै मावफुंगोन नङा होमबा बिसिनाबो मावफुंनाय नंखाया बिथांमोना फाननानै जानायसो ओंखायनो आवगाय मानाव गेदेर हाग्रामा महिलायारि सारा जेला बुङो प्रमोद बर'आ माब्लाबाबो ओनसोलनि थाखाय खामानि मावा बे फानगोनसो अब्ला जों बुजियाखैमोन आंबो एबसुआव दंमोन बे समाव जोङो बिराद दुखुसो मोनोमोन फैनानै दिनै जों बुजिफैबायना नङा होमबा प्रमोद बर'नि एजेन्डायाव थांखो माब्लाबाबो शिफ जाया MLA मन्त्रि जाया इभेन गामिनि गावबुरा जाया बर'नि जेंना जोबागौमानि जोबब्लासो गावनि डायरिखौ पुलिसआव होना सेवरा गुदाव रायजो जागोननो जाबाय नामा बर'नि जेंनाया जोब्बाय नामा रौकेयाव सानसिना स्ल'गान होदोंमोन ना रन्जन दैमारिखौ बख'नायनि गावनि खामानि थांखिनो दिनै मा जाखो सोंनांगौ नोंसोर बेखौ मिथिबायना दिनै ओंखायनो जोङो थगायसुला मानसिया माब्लाबाबो जोंनि BTCआव जायगा मोननो नाङा जों ओंखायनो थगायग्राखौ जायगा होनो नाङा मोजां मानसिया बाव जायगा मोनगोन मोजां मानसिनि इसोरा दङ रिपर्टारफोरखौ थगायदों फरायसाफोरखौ थगायदों आबादारिफोरखौ थगायदों टिचारफोरखौ थगायदों कन्ट्रेक्टरफोरखौ थगायदों जोंनि गेदेमा हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ थगायदों दा प्रमोद बर'आ UPPLआ मा कन्ट्रिबिउसन दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा BTC गोरोबथा खालामनानै बर' भाषाखौ HCLआव रिकगनाइज मोनदों दिनै नोंसोर बर' रिपर्टार जादों बर'आ जे बे सब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि कन्ट्रिबिउसन दं बर' भाषाया HCLआव रिकगनाइज होनानै जोंहा गोबां इउनिभारसिटि कलेजाव प्लास बेजों लोगोसे सिभिल सार्भिस एग्जाम लिरनो हादों आरो बर'आ साहित्य एकाडेमि मोनदों रावा बेसे गोजौ थाखोआव थांदों ओंखायनो जोङो फारफ्रोमथिंजायनि डेभेलपमेन्टखौ नायनानै दिनै गामि गामि हाग्रामा न'खर न'खर हाग्रामा सोलिगासिनो दङ नेक्स्टआव BPF सरकारा 100% फैगोन क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकआव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन
सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।